खुलुमबाय, बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। प्रवीण बर'नि दाबि, बिपिएफआ बिटिसिखौ 25 बोसोर खुंनानै रुफाथि मायथाइ बोसोर फालिगोन। गुबुनारिफोरखौ रैखाथि होनो थाखायसो एआइइउडिएफआ जोनोम जादोंमोन। रनजित दास। आसामा 25 लाखनिबो बांसिन कर'ना टेस्ट खालामबाय। मन्त्री परिमल शुक्लबैद्यआ गेलेकियाव बाय'डाइभारसिटि पार्कनि अन्थाइ खुन्थिया गायसनदों। चीन आर्मिया एलएसी बारबोनो नाजानानै फिन खनसेबाव फेलें। दिनै देंखोगिरि भुपेन हाजरिकानि 93थि जोनोम सान, लोगोसे आशा भ'सलेनिबो 87थि जोनोम सान। तेलुगु फावगिरि जयप्रकाश रेड्डीआ रुंसारि जाबाय। दानिया आबुं रादाब। बिपिएफ दोलोआ बिटिसिआव 25 बोसोर सोरखार खुंनानै रुफाथि मायथाइ बोसोर फालिगोन। बिपिएफनि मावफुं नेहाथारि प्रवीण बर'आ बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बियाबनि बेन्दोङाव थानाय गंगार धबायाव बिपिएफनि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बे दाबिखौ दैखांदों। प्रवीण बर'आ बुंदों दि बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलनि गासै हारि माहारिनि मोनसे फोथायजाथाव हानजा, जायनि थाखाय बिपिएफ दोलोआ ओनसोलनि गासै हारि माहारिखौ खौसे खालामनानै गासै जौगाथायनि खामानि मावनो हादों। दिनै रायजोफोर सुबुङा बिटिसि ओनसोलखौ जौगायाखै होननानै बुंदों एबा जौगानायखौ नुवाखै, बिसोरहा मेगन गैया। जायफोर सुबुङा मेगन गैया बिसोरसो बे बाथ्राखौ बुङो। बेबादि बिपिएफआ रायजोफोरनि दोलोखायनो दिनै 4थि खेबनि थाखाय बिटिसिआव सोरखार दानो थांगासिनो दं होननानैबो प्रवीण बर'आ दाबि दैखांदों। बागानपारा ब्लक बिपिएफनि बानजायनायाव खुंनाय बे फोसावदिंनाय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। आसामाव आयेन बेरेखायै हाबसनफैनाय गुबुनारिफोरखौ रैखाथि होनायनि थांखियैसो बदरुद्दिन आजमल दैदेननाय एआइइउडिएफ दोलोआ जोनोम जादोंमोन। पलासबारि एसेम्बलिनि बरिहाटआव श्री श्री महादेबनि तिथि फालिनायाव बाहागो लानानै आसाम रायजो आरो बिजेपिनि आफादगिरि रनजित दासआ बे बाथ्राखौ बुंदों। बबेखानि कंग्रेस आरो एआइइउडिएफनि गोरोबथाया बिजेपिनि थाखाय बोर जागोन। आफां आसामनि मोनब्रै-मोनबा बियाबाव बिजेपिनि थाखाय खहा जायोब्लाबो आपार आसामाव जोबोरैनो बानजायनां जागोन होननानैबो रनजित दासआ बुंदों। बेजों लोगोसेनो थांनाय पन्चायत बिसायख'थियाव आसामनि रायजोफोरा बिजेपिखौ आजावना लानाय बादिनो 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियावबो आसामनि रायजोफोरा बिजेपिखौ आजावना लागोन आरो रायजोआव फिन बिजेपि सोरखार लाबोगोन होननानैबो दाबि दैखांदों बिजेपिनि आफादगिरि रनजित दासआ। रायजो नाङै 25 लाखनिबो बांसिन सुबुंनि देहायाव गिख्रंथाव कर'ना भाइरास एबा कभिड-19 टेस्ट खालामनानै आसामा कर'नानि हेंथायै जुजिनायनि गुबुन मोनसेबाव सिमनाखौ बारनो हाबाय। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै आसामा 25 लाखनिबो बांसिन कर'ना टेस्ट खालामनायखौ फोसावदों। मख'नो गोनांदि आसामाव कर'ना टेस्ट खालामनायनि गिबि लेबखौ फेब्रुवारिनि गिबि सप्तायाव बेखेवनाय जादोंमोन। नाथाय बे समाव आसामाव बेबादि कर'ना टेस्ट खालामग्रा गं 17 लेबरेटरिफोर दंसै। बेखौबो रायखांनो नांगोन दि आसामाव दासिम 1,28,245 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हाबाय आरो सा 370 सुबुङा गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ गोमाबाय। बेजों लोगोसेनो 99,074 सा बेरामिफोरा कर'नानि उदां जानायनि उनाव बे समाव 28,798 एक्टिभ कर'ना केसआ आसामाव दं। आसामनि हाग्रा आरो आबहावा बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्लबैद्यआ आसामनि गुबुन गंसेबाव बाय'डाइभारसिटि पार्कनि अन्थाइ खुन्थिया गायसनो। शिबसागर जिल्लानि गेलेकी रिजार्भ हाग्रामायाव आसामनि गुबुन गंसेबाव बाय'डाइभारसिटि पार्क साहित्य मनीषी उपबाननि अन्थाइ खुन्थियाखौ मन्थ्रि परिमल शुक्लबैद्यआ समबारखालि गायसननानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो मन्थ्रि जगेन महन, एमएलए कुशल देउरी आरो हाग्रा बिफाननि गोबांसा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा।
मख'नो गोनांदि हाग्रा बिफाननि मन्त्रि परिमल शुक्ल बैद्यआ ससियेल मिडियायाव सावगारिजों लोगोसे टुइट खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि सिगां हाग्रा आरो आबहावा बिफाननि मन्त्रि परिमल शुक्ल बैद्यआ सिमन सापरिनि बिहरी काकय रिजार्भ हाग्रा ओनसोलनि लुकी हाग्रायाव बाय'डाइभारसिटी पार्कनि अन्थाइ खुन्थिया गायसननाय जादोंमोन होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। भारत आरो चीन हादरनि गेजेराव सिमनायारि जेंनाखौ लानानै दाङाबाजि सोमजिनाया दासिमबो सुग्लायनायनि लामा लायाखै। ओरैहाय चीन हादरा दासिमबो गावसिनि आखुखौ नागाराखै। मिथिनो मोननाय बादिब्ला लादाखनि पेगं लेकनि खोला फारसे LACखौ बारबोना भारतआव आयेन बेरेखायै हाबसनफैनो नाजादोंमोन चीना आर्मिया। नाथाय बे खेबावबो भारतारि आर्मिनि फिननाय होनायाव जेनना फावसायलांफिननो गोनां जादों चीना आर्मिफोरा। बबेखानि दिनै भारतारि आर्मि आरो चीननि पिपल्स लिबारेशन आर्मिनि गेजेराव गावलायलायनायबो जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय दरनैबो हादोरनि गोजौ थाखोनि आर्मि अफिसारफोरनि सावरायज्लायनायनि जोहै बे जेंनाखौ कन्ट्रल खालामना दोननाय जायो। रिपर्टनि बायदिब्ला बेबादि हाबसनफैनो नाजानाय जाथाया बे साननैसोनि गेजेरावनो गोबां खेब जालांबाय। मख'नो गोनांदि बेनि साननैसो सिगाङावसो अरुणाचल प्रदेशनिफ्राय सा 5 लाइमोनफोरखौ चीना आर्मिफोरा लांखारदों होननानै खौरां मोननाय जादोंमोन। दिनै रुंसारि देंखोगिरि भुपेन हाजरिकानि 93थि जोनोम सान। भुपेन हाजरिकाया सासे देंखोगिरिजों लोगोसे कम्प'जार, मेथाइ लिरगिरि आरो मिउजिक डाइरेक्टरबोमोन। बिथाङा नेशनेल एवार्ड, पद्म भूषण आरो भारत रत्न बान्था आवथायनो हानाय आसामनि सासे मुंदांखा देंखोगिरिमोन। बिथांनि जोनोमा 8 सेप्तेम्बर 1926 इं मायथाइयाव जादोंमोन। देंखोगिरि भुपेन हाजरिकाया 85 बोसोर बैसोआव इं 2011 मायथाइनि 5 सेप्तेम्बराव रुंसारि जायो। बेजों लोगोसेनो दिनै भारतनि मुंदांखा प्लेबेक सिंगार देंखोगिरि आशा भ'सलेनिबो 87थि जोनोम सान। बिथांनि जोनोमा 1933 मायथाइनि 8 सेप्तेम्बर खालि जादोंमोन। बिथाङा गासै 12,000निबो बांसिन मेथाइ मोन 20 रावाव रोजाबबाय। देंखोगिरि बिथां आशा भ'सलेया दादा साहेब फाल्के बान्था आरो पद्म भूषण बान्था आवथायनो हानाय सासे आगोमा भारतारि देंखोगिरि। खोला भारतनि मुंदांखा तेलुगु रावनि 74 बोसोर बैसोनि फेस्ला फावगिरि जयप्रकाश रेड्डीआ अन्ध्र प्रदेशनि टंगुर जिल्लायाव थांनाय मंगलबारखालि फुंबिलि समाव हार्ट एटेक जानानै रुंसारि जायो। बिथांनि केरियारआ ब्रह्मपुत्रुडु सावथुननिफ्राय जागायजेन्दोंमोन। बिथाङा प्रेमिं सुकुन्दाम रा, जयम मन्डेरा, समर सिंह रेड्डी, चेन्नो केशव रेड्डी, छत्रपति गब्बर सिंह, सीतया नायम, मनम, टेम्पार, शहीद बायदि सावथुनफोराव फाव खालामदोंमोन। तेलुगु गिबि मन्त्रि चन्द्र बाबु नायडुआ जयप्रकाशनि हरखाब रुंसारि जानायाव एरै लिरदों, तेलुगु सावथुन आरो थियेटारआ जयप्रकाश रेड्डीनि महराव सासे हिराखौ खोमानांबाय। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 9 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खिन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुंबो एसे दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो एसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनोबो हागौ। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। फोसावनाय।
हामलायनाय बावहरनानै बयनोबो मिथिहोनाय जायोदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ 19 सेप्तेम्बर 2020 इं अक्ट'खालि बानजायनो लानाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव नायनो गोसो गुदुं नायग्रामोननि थाखाय अनलाइन बुकिं खालामनायनि राहा खालामनाय जादों। गोसो गुदुं नायग्रामोना होनांगौ खेन्दाखौ अनलाइन पेमेन्ट एबा बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों जमा होनानै गावसोरनि मुंखौ थिसनहरनो हागोन। मासि बुकिंनि जोबथा खालारा जाबाय 16 सेप्तेम्बर 2020 इं मायथाइ। अनलाइन पेमेन्ट एबा बेंक ट्रेन्सफार खालामनायनि पेमेन्ट स्लिपखौ स्क्रिनशट एबा फट' कपि खालामनानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सामलाय जानबुं 7002254729 नि WhatsAppआव एबा इमेल bodolandinkhongtv@gmail.com नि गेजेरजों दैथायहरनो हागोन। बुकिं कनफार्मेशनखौ नायग्रानि जानबुं नाम्बारनि WhatsApp एबा इमेल एड्रेसआव दैथायहरनाय जागोन। अनलाइन पेमेन्टनि गेटवेआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com आरो अनलाइन बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों बुकिं खालामनायनि थाखाय खेन्दा जमा होनायनि एकाउन्ट नाम्बारा जाबाय एकाउन्टनि मुं बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बेंक एक्सिस बेंक ब्रान्च बिजनि एकाउन्ट नाम्बार 9190208622273330 IFSC कड UTIB 0003874 खालामदो बुकिं आरो नायफैदो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 ट्रायल हाबाफारि।